बिदि लानानै जायाखै दे फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों आखाया मावदों हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबाय न' मथ' ओमफ्राय दिनैसो जोङो साननैसोनि उनावहाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दामानि भिडिअखौनो होथारनाय जायाखै खालि रिल्स होनाय जादों ब्लगाबो दङ दंनायालाय ओमफ्राय एडिट खालामनाय जायाखै आरोना एसे बानाय जादों आरोना गोजां बोथोरफोराव बिदिनो थाब थाब जि सिङाव हाबसुनानै गुदुं उन्दुना थानो लुगैयो नालाय मबाइलफोरखौबो नायनो गोसो जायाखै बारा बेनिखायनो ब्लगफोरा दंमोनबा बे इडिट खालामनाय जायाखै ओमफ्राय जोङो दिनैसो मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय आरोना दिनैखौबा जोङो इडिट खालामनानै होगोन ओमफ्राय जोङो दिनै फार्स्ट जोंहानि फख्रियावहाय देग्लाय बोसोराव आरो दिनै फार्स्ट ना सारनो नागिरदों ना जानो नागिरदों थास'जों नाजों गोथाव संनो जानो नागिरदों आरो ओमफ्राय दा ना सारनायखौनो एसे ब्लग भिडिअ लालांसै नायालाय दा मा होनो नायालाय थाखायो फख्रियाव मेरला दङ दंनाया ओमफ्राय जों नाखौ मोनगोन ना मोना मिन्थिया आरोना नै जाहा मुथुवा सारगोन आं नाखौ हमगोन ओमफ्राय आंहा दासो ओंखाम जाखांदों नालाय ओमफ्राय गय जादों आरो ओमफ्राय दा जोङो नाखौ मोनायावसो जागोन आरोना आरामखौ ओमफ्राय जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो ओमफ्राय जाहा मुथुवा माखौबा बुंबा बुंदो दे फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों देफोरा बुंदो जेबो बुंला ना सारहैनोसै दायो नायलांबाय थादो जाहा मुथुवा ओरैनोबाथाय जि टेव टेव रायलायनो हायो ओमफ्राय भिडिअ लाबाथाय जाहा मुथुवा मबाइलखौ लाजियो आरोना ओमफ्राय बारा जेबोखौनो बुंस्राया बुंबाला मोजां मोनगौमोन मुथुनि रायलायनायफोरखौबो मालाय सोरबा फिसाफोरा खोनासंनो लुगैयो नालाय बेनिखायनो बुंबाला मोजां मोनगौमोन आरोना दे माखौबा बुंदो बुंथ'ला दिनै नायलांबाय थादो ना सारनोसै सानफ्रोमबो बुंथ'लानो ओमफ्राय आंहा नै खर' खालायलायदों आरोना खर' लोबनानै साफा सुनानै लादों नालाय नाफोरा बोरैबा गिदिरथार फैना होबा बाब्राबबायबा हाब्रुफोरा नांलाबायगोन नालाय बेनिखायनो एसे खानानै लाखादों माथिं सारगोनथ' आयौ नाया बिथिंसो दङ नों सारगोन नामा जेखौ आं सारगौमोन सारनायालाय रोङादि दा सारनो हागोन खनसे र' बिदि सारा फर्मुला दङ बिदि लाबायथ' बिदि लायो न' जायाखै बिदि लानानै जायाखै दे इदि लाबायथ' इदि लानानै सारबाय बिदिसो थांगोन ना मोना बिदिबा ओरै दास्रिबाय थायबाथाय हमबाय बिदि नङा होमबा दे जागायदो मुथुवा होलाय मामखौ हर बोरैबा गोलैबायगोन आयौ दैयाव गोलैलांनांगौबाथाय सेस ओमफ्राय नै दैया बेखिनियानो ओरै खाना लाबाय आंनिया लेब्रासो नालाय लेब्रा ओरै थनबाय सोरबा रोङाबो जानो हागौ ना ओरै थनबायथ' ओरै थनना लानानै आंनो रोङा दा नै बिदि बेसेबांसोआव ओरै हमनानै बे आखाइजों बेखौ ओरै हमथानांगौ आरो ओरै बे रुगुंनि मोनसे इसेबांसो लानानै नैबे खिला खुन्थियाव ओरै थेबखोदो आरो जासिगोन ओमफ्राय नैबेखौ थेबखोनायनिनो नैबेखौ ओरै थिखोना लादो आरो ओमफ्राय माखौ गारहरो नैखौ लाबाय एसे थनदो बिथिंजों समान खालामना लादो नैबे समान जाबायना बेखौ ओरै हमस'नानै नैबे आखाइयाव लाबोदो आरो लाबोनानै नै बिदि जाबायना बेखौ गारहरबानो जासिगोन आरो दे होमबा गारहरदो माथो गारगोन फटसे गिदिर फैना फटसे
ओइया र' खैथा ना फायखो नायनो हागोन ओमफ्रायो नै आंनि जुग जुग बोसोरनि जेखाया बेयावनो दोंबाय थायो अबथैरा जियो बायख्रेब बुइख्रेब बेसेबांबा बोसोरनि ओमफ्रायो नाखौ नायदो नै लोगोफोर ना फिसाखौ लाया दै मुथुदो ना फिसाखौ लाया माथ्र गिदिरल' लागोन बारा जानोबो हाया जाग्राबो गैया जा ना गिदिरालाय ना गिदिरथार फैखायाखै हो गिदिरथार फैखायाखै है बेखौ गारबो लायालै बिदिखौ लाया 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 जाया फिथिख्रिखौ नाङा नाङा बेयाव जेखौबो नाङा गोदान सारफिन नाया मालाय गोजांनायखाय हाबसुना थादों ओइथियाव हनै माबासोदो थुख्लायसोदो जा मुथा नाखौ सारगासिनो नै ओमफ्राय खनसे सारखांबाय आरो ना खनसे सारगासेयावहाय नायानो फायखायाखै नोंथांमोनाबो नुदो फायदो मासे मानै फायदो होनबाबो पसननि नाया फायाखै आरो ना ओमफ्राय लाखियासै नाखौ ओमफ्राय नै दायो सारफिनबावबाय मुथा नैहाय लानोसै बेखौनो होमबालाय आरो मासे मोनबानो जासिगोन माथो न' बिदि हनै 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 दलहा बिदै दंदांलै ओइ बाल दुस्थुथार ओमफ्राय नै आं रिल्स आपल'ड खालामनाया जाबाय रिल्सआ नै बेखौ खालामदोंमोन आङो दा बावै एसे आयौ अनजिनि आसुगुरा नायथावजायाहाय बुरि मानसि आं आसुगुरखौ देखायला लाजिलायलाङो एसे देखायनि नै मोसानायखौ है मबाइलानो मोजां नंथारा मोदानो नालाय है माथो देखायबा मोजां नुगोन है साउन्डखौथ' होनो हाला हिन्दी गितसो नालाय हिन्दीयाथ' कपिराइट जाखायो बिनिखायनो साउन्डखौ होला आरोना नै न' सिङावनो थिगसे मोसाखायो अनजिया मोसानायाथ' मानसिनि देहानि थाखाय बिराद मोजां एक्सारसाइस बिनिखायनो आङो हाजारखि मानसिफोरा बायदिसिना खोथा बुंबाबो आं मानिथारा मोसानायखौबा मोसाबाय थागोन अमा बेदर जानायखौ गारगोनबाबो मोसानायखौबो गारा आं होननानै स्टेटासबो होगारबाय थायो ओमफ्राय आं वाट्सएपाव अबयसे आं मोसानायखौ गारखाया नालाय बिराद मोजां एक्सारसाइस मोसानाया बिनिखायनो आं मोसाबाय थायो आरो ओमफ्रायो माबा जोंहा दुब्लियावहाय हाजिरा लादों सोरबा गाबज्रिदों नामा ओमफ्राय हाजिराफोरनो दहाय खेबसे साहैखांबाय ओमफ्राय दायो साहैबावनो नागिरदों आरो ना साहा फुदुंनो नागिरदों गाइखेर साहा दहाय संख्रि साहैबाय दायो साहा फुदुंहैनोसै ओमफ्राय जोंहा दुब्लियावहाय मा हाजिरा मावदों बेखौबो एसे भिडिअ लाखादोंमोन नालाय दहायनो साहैनायावहाय बेखौबो एसे देखायलांफानोसै आरोना बेयावहाय जाऊ गबाय पाइसे डाঙर पाइसे जिबो सुना दोनसोदो लारि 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 बेलासेसो सुनाय बेनिखायनो आवथायनो मोनाखै रानथ'वाखै थांगबाय नामा सेस जाबावदो होमबालाय नै आङो दहाय थास' जागोन होननाया बे थास'खौनो होनदों आरो बासमुखि थास' नै ओमफ्रायो नाखौबो सायखांबाय आङो सुहाबजालायबाय जाहा सायनायाव नै सायनानै दोनथ'बाय आरो ना फरायदोदां मालाय मबाइल लानासो फरायदो नामालाय अनख'आलाय नै दुन्दिया लोंनो फुदुंसै गैलामोन माहाय होबावनायबा गोथाव नुथारबाय जानायावसो मादिथाय नुनायावथ' गोथाव मानि नुबाय आरोना आङो मालायफ्रा मादि नुदों मिथिला
बाथोन देगासिनो बिथाङा नै दैया दुंबाय खोमा दे मोसानायानो जोबला गोजां बोथोराव मोसाबाय थानो गोजां बोथोराव नै दायो जानाय लोंनायनि हाबाफारि जोङो ओंखाम जानोसै गोजां बोथोरबो नालाय गुदुं गुदुं गरम गरम जानो नांगौ आरोना नै बियो ना फिथिख्रि नाथुर बानलु फ्राय ओमफ्राय नै बियो बेलाथि बाथोन ओमफ्राय बियो थास'जों नाजों बेखिनि मोदोमनायजोंनो माबा खुदैसो मन'हरफ्लांबाय जाना नायनोसै दाना साखिना नायनोसै ओंख्रिया थास' ओमफ्राय ना मा थास' बे बरिया टेस्ट माबा नाथुरा है बासमुखिया थास'नो बासमुखिया बानलुबो जागोन बाथोनबो जागोन गासिखौबो जाजोबगोन दिनै बे सुइटारखौ मानोबा गेलेले नुयोलै नायलाय न' कालारानो बिदिनो अलबुसा गोबाव जाबायमोन ना जानायनि भिडिअ'ला बियो दं आरो बिलिबर बान्दो बे बान्दोनि मुङानो जाहैबाय बिलिबर बान्दो हेड मिस्ट्रिखौनो अन्थाइ रोगा होनसै नोङो नोंनि पार्टनारा ओइ सिङा बोखारना लालै बोरैबा बौगोन नै मालिकआ जिरायना नायगासिनो दङ नै जोंहानि हाजिराफोरा ओरैबायदि स्पिड खामानि मावखायोना नै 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 मा बान्दोंमोनलाय मुथुयो जोंहानिया मा बान्दोंमोनलाय आबौ बिलिबर बान्दो आबौ बिलिबर बान्दो थेगासिनो जाहा नै दैज्लां जानायनि सिगांनो दैज्लां जाबा बिथिंजाय दैया खुरखानो चान्स लायो नालाय बेनिखायनो जोंहा बेखौथ' थांनाय बोसोरावनो बानायदोंमोन नाथायबा हाग'जोबाखैमोन ओमफ्राय आद्रा थानायखौ नै दा दैज्लां जानायनि सिगाङावनो होगासिनो आरोना धुम धाम बिलिबर बान्दोखौ बिलिबरा जोंहा आबौनि नाम ओमफ्राय आबौनि नामावहाय बान्दो बानायदों आरो बेनो जाहैबाय बिलिबर बान्दो ओमफ्राय नै मालिकआ इथि नायगासिनो खिहांहां मालिकआ खिहांहां दंना नायगासिनो आबौ बिलिबर बान्दो